नै जों दायो बेरायनो थांबाय दङ बागानथिंजा नाहरलाय हाय बागानखौ नायहैनो नागिरदों रायलायलाबो नङा बेराय हाग्रा बारि गोजानो ओरैबो हाग्रा ओरैबो हाग्रा बासिगार बिबार दं जोंथिंजा बासिगार बिबार अनलाजों जानोबा लांफैनो हागोन सिखाव लामा बायदिसो लामायानो फिसाथार अमा फाराम दङ दा बागानाव मोनफैबाय जोङो बागानानो एसे खिलिहांबाय हाजिरा मावनो मोनसिगोन नै खिलिहांबायना एसे मोजां नुबाय नै बागाना जा मोजां खिलिखाबाय नै बिलाइआ नै खाजासिगोनसो मास मोनसेसो बावबा खाजासिगोन मास मोनसे नांबोगोन ना खानो नैबे बागान बिलाइ दोनग्रा ना बागान बिलाइ दोनग्रा खानानै दोनग्रा इयो नै गाम्बारि दंफांबो दङ आरोना ओमफ्राय नै बागानाव बेयावहाय जों हाजिरा मावगोन हाजिरा देग्लायहाय आखाइ गोसोमबाबो हाजिरा मावो जोङो जा मोजां नुदोंना बेयाव फैदों आरोना जोङो दसे बेरायनो ओमफ्राय दसे भिडिअ खालामनोसै ओमफ्राय थांफिननोसै आरो ओरैनो थानो बानानै बेरायफैबाय जों सानैजों नै जा समायना नुखादों आरो